एम्फौ लाथाजों अनलाजों संबाय आं नै एम्फौ लाथाजों अनलाजों नै एम्फौ लाथाया गोजा गोजानो जोंनो एम्फौ लाथाजों अनलाजों नै दिनै मावखेबाय सानलाखौ मा जाला जा दिगिया फाना बायनायबो ओंखाम नै गेस गैयिखाय अराव संदों जोंहा दिनै देहबोआला फैनो मोनखाया 11थासिम जालायगोनसो होनदों 11थासिम जागोन दे एग्रिमेन्ट खालामनायानो फैसाबो हराहायसो ओरैनो एग्रिमेन्टल'